मोनसे गोनांथार फोसावथाय एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबगिरिफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनायनि अक्ट'खौ सोलायनाय जाबाय। गोदान अनलाइन आरजलाइनि अक्ट'आ 8 मार्चनिफ्राय 8 एप्रिलसिम जाबाय। नंगौ, माखासे खुंथायारि जाहोनफोरनि थाखाय एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनायनि अक्ट'खौ सोलायनाय जाबाय। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ गावनि टुइटारनि गेजेरजों एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनाय अक्ट'खौ सोलायबाय होनना फोसावदों। एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनाय अक्ट'आ माखासे खुंथायारि जाहोनफोरनि थाखाय फैगौ 8 मार्चनिफ्राय 8 एप्रिलसिम जाबाय। बेनिखायनो एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनो गोसो गुदुं बिनायसाफोरा फैगौ 8 मार्चनिफ्राय 8 एप्रिलसिमनि गेजेराव आरज गाबनो हागोन। मोनसे गोनांथार फोसावथाय एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबगिरिफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनायनि अक्ट'खौ सोलायनाय जाबाय। गोदान अनलाइन आरजलाइनि अक्ट'आ 8 मार्चनिफ्राय 8 एप्रिलसिम जाबाय। नंगौ, माखासे खुंथायारि जाहोनफोरनि थाखाय एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनायनि अक्ट'खौ सोलायनाय जाबाय। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ गावनि टुइटारनि गेजेरजों एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनाय अक्ट'खौ सोलायबाय होनना फोसावदों। एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनाय अक्ट'आ माखासे खुंथायारि जाहोनफोरनि थाखाय फैगौ 8 मार्चनिफ्राय 8 एप्रिलसिम जाबाय। बेनिखायनो एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनो गोसो गुदुं बिनायसाफोरा फैगौ 8 मार्चनिफ्राय 8 एप्रिलसिमनि गेजेराव आरज गाबनो हागोन। मोनसे गोनांथार फोसावथाय एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबगिरिफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनायनि अक्ट'खौ सोलायनाय जाबाय। गोदान अनलाइन आरजलाइनि अक्ट'आ 8 मार्चनिफ्राय 8 एप्रिलसिम जाबाय। नंगौ, माखासे खुंथायारि जाहोनफोरनि थाखाय एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनायनि अक्ट'खौ सोलायनाय जाबाय। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ गावनि टुइटारनि गेजेरजों एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनाय अक्ट'खौ सोलायबाय होनना फोसावदों। एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनाय अक्ट'आ माखासे खुंथायारि जाहोनफोरनि थाखाय फैगौ 8 मार्चनिफ्राय 8 एप्रिलसिम जाबाय। बेनिखायनो एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय आरज गाबनो गोसो गुदुं बिनायसाफोरा फैगौ 8 मार्चनिफ्राय 8 एप्रिलसिमनि गेजेराव आरज गाबनो हागोन।